अखाया देग्लाय लेट हाबाय अब्लाबो जास्ट अके होनजायो जों आरो जोङो ना बांद्राय अजास्लाबला लेट जाद्रायाखै बुंनो हायो दा बे अखायाव बोथोरावहाय आङो मोनसे मोजां बाथ्रा सानखांदों लोगोफोर दा बाथ्राया बिदि जाबाय साननानै ला नोङो मोनसे जायगायाव बेरायदों थाबायनानै हथादै अखा हाबाय दा जेब्ला अखा हायो नोङो मोननैसो खामानि मावनो हागोन एबा नों साननो हागोन आरो बेनो जाहैबाय नों सिजानो लुबैयाखैब्ला साथा हमनांगोन एबा अबावबा नोङो थाथ'नांगोन अबेबा न'आवहाय एबा बारान्दायावहाय एबा नोंनाव साथाबो गैया जानो हागौ ओमफ्राय नोङो एन्जय खालामनो लुबैदों आरो मा ना अब्ला नों मा बुंनांगोन है सिब्ला सिथोंसै उनाव रानफिनखागोन बिदि बुंनो हागोन माने उनाव रानफिनखागोन दा सिब्ला जे आरो आं गोरान जाफिननाय नङा बे नङा आङो रानफिनखागोन बेबायदि साननानै नोङो आराम गावनि लाइफखौ बे नोङो जे बेरायदोंमोन बेखौ एन्जय खालामनो हागोन दा लोगोफोर लाइफआवबो एखे रोखोम जास्ट बे अखाखौ नोङो जोंनि लाइफनि जे प्रब्लेम्स दं बेजोंहाय रुजुदो साननानै ला बे अखाया लाइफनि प्रब्लेम्स नोङो गावनि लाइफखौ खुंगासिनो दङ प्रब्लेम्सआथ' फैगोन दा बे प्रब्लेम्सफोरखौ गिनानै नोङो दल' थानो हागौ आरोना जेबो मावालासे नाथाय नों बिदिबो साननो हागौ जे बे प्रब्लेम्सआ फैबाय बियो थाबाय थानाय नङा बेबो सल्भ जालांगोन ओमफ्राय आं साबसिन जायगायाव सहैगोन बेखौ आं गिनांगौनि दरखार गैया बेबायदि सान्थौजों नोङो जिउखौ खुंलांनोबो हागौ स' गोसोआव लाखि जोंनि साननायाव सोनारो लाइफ खुंनाया जिउ खुंनाया जों माबोरै सानो बेयाव सोनारो मालायफोरजों रुजुनो नाङा गावबा गावनि क्राइटेरिया सेट खालामनांगौ ओमफ्राय लिभ लाइफ हेपिलि थेंक्स